हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नागिरै नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जैमासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'आव जंजोग्राफोर मा दिनै नोंथां आरो आंहा गोबांथार गोसो गाज्रि जानानै जोङो दङ नामा ख्रिस्ट'आव जंजोग्राफोर फै दिनै जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि माथाइनि chapter 5 verse 8 बेयाव बुंदों जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन जिसुनि मुङै आमेन बेसेबां मोजां ना इसोरनि बोसोना जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा होननानै बुंदों मा दिनै नोंथां आरो आंनि गोसोआ गोजों नामा दिनै नोंथाङा साननानै नायदो आरो दिनै नोंथाङा दानिफ्राय लानानै नोंथाङा गोसोखौ नोंथाङा गोजों खालामदो आरो नोंथाङा नोंथारगौयैनो इसोरखौ नोंथाङा नुगोन इसोरनि बोसोना बुंबाय आं बुंनाय नङा ख्रिस्ट'आव जंजोग्राफोर फै दिनै जोङो अराय सम जोङो इसोरखौ जोङो बाखनायदिनि आरो इसोरनि बोसोनखौ जोङो अराय सम जोङो फरायदिनि ख्रिस्ट'आव जंजोग्राफोर इसोरनि बोसोना बेसेबां मोजां दिनै इसोरा बुंबाय जे जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन बेसेबां मोजां ना दिनै नोंथां आरो आंहा दिनै जोङो गोसो गोजों लानानै जोङो इसोरखौ जोङो नुनो मोनगोन ख्रिस्ट'आव जंजोग्राफोर बेसेबां मोजां इसोरनि बोसोना बेखौनो आङो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै आमेन नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै लादो